गिबि गिबियावनो बे थुलुंगाफुरिनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानसु आफादगिरि महरै बिबान मोननायनि उनाव आङो गासै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि लोगो नोंथांमोन आरो बर' माहारिनि जानानै आं फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। बिबार बावफैनायनि गुबै जोंनि ओंथिया जाबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिनि सासे जोंनि जे भिजनारि, बिथाङा हारिनि बिफा हिसाबै जोंनो आद्रा थालांनाय लामाखौ जे दिन्थिलांबाय आरो बेजों बिथांनि आदर्शजों आरो लोगोसे बिथांखौ मान होनानै दिनै बिथांनि जों बोर बिफैदों, जाहाथे उन समाव जों जेखि खामानि मावनो लाया मानो बर' माहारिनि मोजांनि थाखाय, गाहामनि थाखाय जाथों। आरो बे नोजोरखौ लाखिनानै दिनैनि बे थुलुंगाफुरियाव जोङो बावहाय जयै जोंनि माखासे मावथि लोगोफोर बिथांमोनखौ लानानै बेवहाय जों बिबार बावफैदों। मिजिंथियो जोङो बिथांनि बोर आरो आशिरबादखौ लानानै बर' माहारिनि गेजेराव आरो उन समाव गुबुन गुबुन सम आरो थासारिखौ लानानै जोङो हाबा मावलांनो हागोन होननानै। दा बे समाव आं खेबसेबाव अबंनाव आर'ज गाबो, जाहाथे इसोरा जों साफ्रोम आरो बर' माहारिनि थाखाय आरो जोंनि मावथिफोरनि थाखाय हारि सिबिनायनि आरो हारि अनफावरि गोसोखौ, गोहोखौ आरो बर' माहारियारि बादखौ अराय फोथांनानै लाखिगोन होननानै जों मिजिंथियो। आरो बे समाव आं नोंथांमोननि गेजेरजों फिन खेबसेबाव बे थुलुंगाफुरिनिफ्राय माहारियारि मान बावनाय आं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै आरो गोजोरथि, जाहाथे बिथांनि सानस्रि आरो सान्थौखौ जों अराय गोजोर खालामलांनो हायो। आं बेखिनिखौनो दिनै थुलुंगाफुरिनिफ्राय बानसु आफादगिरि महरै जों बेवहाय बोर बिनायनि समाव नोंथांमोननि गेजेरजों फोरमायो। गोजोन्थों। जोङो अराय हारिखौ दाफ्रामनायनि जे 59 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादा आवगायबोबाय आरो दिनैबो इयुनावबो जाहाथे बर' हारिनि मोजांनि आरो गेरेमसा माहारि दानायनि जे मोनसे थांखि आरो नोजोरजों बर' हारिनि गेजेराव सोलोंथाइ, थुनलाइ, हारिमुवारि दावगाथाय गासिबो बिथिंखौ गोजोर खालामनायाव जाहाथे जों बयबो मोजाङै हारि सिबिनायाव बिदा फंबाय एना एनि गैयालासे आरो लोगोसेयै अनलायनायनि गेजेरजों गुबुन हारिजों गोरोबनानै इउनिटि, सार्भाइभेल आरो प्रसपेरिटि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि मथ' बेखौ लानानै जोङो दिनै थांना थानांगौ होननानै जोङो मिजिंथियो। आरो बेवहायनो बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिफोरखौबो आङो बेखिनि थुलुंगाफुरिनिफ्राय बे खौरांखौ होनो हास्थायो।